borokno public no hoirani khainani MLA rok busu joratwi samung tang tong MDC rok ba minister rok busu joratwi samung tang tong ঠিক যাচাই খাইয়াগৈ উংখলগো কক সালাইনানি করং দं বাসা নগনি সিকগিয়া সারা বিশ্বনি খবর সাইমানো নগনি সিকগিয়া ব কিন্তু সারা বিশ্বনি খবর নেরো মিডিয়া ফনসি পাইগলাং না আছে কি বড় সাইমান তৈরি হাইছি এরগো সংমানি দিনো বুট বয়কট খাইয়া আবনি ইয়াগুলো তিনি কবাংমো কক ননো তি ইয়াসি সুরকা কোনো মংসে সমং তাংবো তাং তাংয়া অব হাইনি বিসিংতে তিনি বুট বয়কট খালাইমানি নিনি যে সন্তাং আমসাইরগো গাবরতি नोंले बबो हाइ डेभलप रक खाइया निनि आमसाइरगो बेलायखन हामबाय जोंनि प्रेस मिडियाना बाहायके डेभलप खाइगोन के एक बছरनि बिसिङाव जे डेभलपमेन्टनि सामों बाहायके खाइ दं बाहायके आं सिटि सुइ दं आबो आनि याफागो प्रमाण दं कारण जेकुनो एरियायाव डेभलप खाइना थांखांखे प्रपोजल दिना नांगौ प्रपोजल दिखांखे एरपरे आबो प्रसेसिं तें तें ते प्राय বছর খানে নাং থাঙো ফার্স্ট ইয়ার মানে ফাইনান্সিয়াল ইয়ার যখন কতাল হাফর আবার প্রপোজাল তলক তলক রিনানি বাকি প্রপোজাল ফাই প্রপোজাল ফাই খানকেছে বনি পরে প্রসেসিং তেংতাবো প্রায় বছর হাই নাং থাঙো হাইফানো আগেনি কসাম প্রপোজাল বাই তাবো কতালনি প্রপোজাল র नि बिसिगो सामung जे ताबो एक्जिस्टिं जे सामung चलै तो मनि तो इंगिया फानो ताबो आं कताल एमएलए मनि यागुलो इंगिया फानो मेंटेनेंस रूट ते लामा कताल आनि एसेम्बली एरिया गो गोबां मानो फाइतो जेमन आं काइसा सावा मुसुते काइसा गन्डासरा बाय गन्डासरा रूट तियारि मारे तो गन्डासरा रूट प्राय 9 crore नि प्रोजेक्ट अलरेडी वर्क अर्डर उनानि थांतो टेन्डर अलरेडी कमप्लीटिंग खा हाइने हाइते काइसा सरबं पारा हितंगो ओ जागा गरिया पूजा काइजाबो ओ जागा हाइने हाइ प्राय 2.5 कोटी नि लामा कताल टेन्डर अलरेडी पाइथां सामung सेंजाक सिनाय लामानि पेपार के मेंटेनेंस रूट तो PMGSY नि सिमिनो 10टा तो मोटामोटी 8टा मतो खाइजाखा ते दुइटा पाइते तैं तो अम हाइके तरक स्टेप स्टेप खाइजक तो बनि परे आं खाइमोन या गलोनो दुइटा मार्केट सेट तो काइसा एग्रिकालचार नि बाय दुइटाला मार्केट सेट काइसा 3 गरियागो तो बनि परे आरडी नि होइते फाइमानि तो बबो नगरायो हाइने हाइ दुइटाला मार्केट सेट तो फिशारि नि होइते 3 गरिया मार्केट सेट तो ताबो तयदु आं DM बाय जखन DM साइब न तय फै जखन विजिट खाइफ्रो बबो नुक थांखा तयदु बाजार कटर मारो काइसा टयलेट बरिरनि बाय आलादा स्लाबनि बाय आलादा के टयलेट करियो जागा अम्पियो बाजारो करै ताकन सनिया थांखा के खिना मुसु पाब्लिक रं मा खिया मासे तैया सराय सराय को इनके परे सेसवा बाजार काइसा तो 3 गरिया बाजार प्राय उ लामा रूट अमलपुर तो तेलियामुरा कसार रूट 4टा बाजार तो मोटामुटी एकदम बाजार कतर मोटामुटी रम दि 8टा 9टा 10टा पंचायत काइसा बाजार और तो इनके प्रत्येक बाजारो न टयलेट करै क्या बताबो आं DM साब न तय फैगे जखन विजिट खाइरिका बबो गसै थांगा बनि आर दिन होइते ब तब टयलेट तयदु काइसा सेंक्शन खा पम्पि काइसा खा 3 गरिया बे सेसब उंनानि थाङि तो आम खाइजंनाय हाइसि ओ चाइ तो माने बिसिंतैनो आबो खाइजागै तो nge sir tamni bagi tini songmani purwo tini vote boycott khlaina kana nini je assembly constituency ni ate sontang kamiam seni dokorok asuk nang samung tang khamili galo na kebo bo ukologo borno yak phologi phanrai rok tongni kha kamala bobo অবশ্যই তঙ্গ তামানে হিমালয় তাকলাই সাইবনো যে চিনি মহারানী কীর্তি দেবী দেব বর্মা যেসে কব নংথং বো পাই নাই 100 1000% গ্যারান্টি হইনে বো পাই নাই সাইমানো ও জায়গা কিছু বড় সন্তান কামিগো তঙ্গ CPIM নি আগে কচাম নেতারক তঙ্গ বরিষ্ঠ নেতারক তঙ্গ বড় ষড়যন্ত্র বাইনে আর আম জনতা পাবলিক তংনাই রক বড় তামি সানাই বড় ষড়যন্ত্রনি জালক লাগি বড় তিনি বুধ বৈকট খাইনি বাদ দংখা कारण और जगह जरा लीडरशिप तो नहीं रखो तो मोटामोटी नाई नहीं क्या इंक्वायरी खाई नहीं क्या साइमा का CPM नि मोटामोटी चामसा मान बरो बुट बॉयकॉट कामनि बागै खाइखा ताबो जरा तांग में कक सालाय मेने बिसिति बरो साव आनो सारनि थानि जों कोनो चाया हिया आने आनि ऊपर एलिगेशन बो खाइ साव बाट किछु मीडिया चैनल तंगो याक सुरुनानि खाली ताबो जे सिटिंग एमले तंगनाय बो निरनि एरियानो डेभलप खाया दे हाइ खादि नानातिया प्रश्न खाइगै ani kepalo khikhlaina bagi borok emne chai tok to bakse media tongo kisu media tami sanai ane ge jo thangani bagi chesta khani go tongo phiaba maximum gobang kok sin media channel on kaham ne boroni bhumika nang borok samung thangto ke ang kok sana musukma ke haise o kamini nukuro borok ni man thaina bo
1 নং 2 নং 3 নং সন্তান পারা दङ आरो बुट केन्द्र दङ बुट केन्द्र प्राय 650 मतो बुटार दङ ओ जागा प्राय 150 मतो बुटार बरफ बुट दिनानै मुसु ते आमजनताबो बुट दिना मुसु फियाबा कयेकजन जे मुस्लिमी नेता दङ बरफनि दै दुलमा बाय बरफ 1 मास रमैनो पाब्लिक नो एमन भाबे अर्गानाइज खायखा एमन भाबे मिस गाइड खायखा आंनि बरफ रनो सेन्टिमेन्ट नानै खिबिखा आं प्राय आंनि WhatsApp तासिम नुगो जे WhatsApp नो नुगो जिनि काइपिं नो के डिप्राइभ के तंगरो जिनि काइपिं एरिया नो डेभलपमेन्ट खायनै किछु बरफ रक सेन्टिमेन्ट नानो वइ तामि सानाय जातपात बेराबेक खायनो बागै षড়যন্ত্রबो चलै दङ गबा जाति न तै साजा खाके बा सेन्टिमेन्ट नांजा खाना बरफ आम जनता तंनाय रक रखसाय नेके आव CPM আমলো যে 25 বছর বড় মাইয়ানো এরপরে থাংনাই বিগত 5 বছর বড় ডিমান্ড খাইমেনে চিনি এক্স বিএসসি চেয়ারম্যান বনি থানি বড় ডিমান্ড খাইখা ডিমান্ড খাইবানো বউ যে মানসা জরাতে এরিয়ানো খাইখানা ফিয়াবা ও আম চাইনো ব খাইনে मा খাইমে সাইমিয়া তবে आं जे फाइमाने শুধু 1 ইয়ার সি কমপ্লিটিং हो जागागो 1 ইয়ার কমপ্লিট নিছি ফানো आं चिथिबो सुइखा चिफ इन्जिनियर साहेबनो सुइखा आंनि आफाबो प्रुफ दङ हिन्द्र मुखाना आं जे सुइमाने चिठिया मंखा 8 तारिख 4 मास 2024 नो इलेक्शननि अनेक दिन आगेनो आं चिफ इन्जिनियर साहेबनि चेम्बाराव थांगै उ कपि आं रयो इको रिसिभ कपि दङ रिसिभ आं तै फैजा अर सुइजाक दङ स्राय on priority basis important routes are mentioned below which should be initiated as soon as possible for the convenience of the people सुइजाक अर जे सिरियल नम्बर 1 तंनाय सबसे मोस्ट प्रायोरिटी तंनाय सेकेन्ड तंनाय सेकेन्ड अम हाइके आनि एसेम्बली को जे कोनो सामुं फाइका प्रोजेक्ट सामुं फाइका केनो अम 1 नम्बर तंनाय अम 2 नम्बर तंनाय अम हाइके आं स्राय के सिरि चिफ इन्जिनियर साहेब 1 नम्बर बोबो 1 नम्बर रो स्राय तंगो पलकुतो सिरदुक रांखलपारा जरा सकनायाबो सिरि तुइदुनि होइते पलकुनि होइते इज अबाउट लेंथ 5 किलोमीटर अम PPWD सब डिविजन आन्दार अम तंगो सिरदुक काबियाबो 3 नং 1 नং 2 नং 3 नং लामा पारातैन अब लामा थांनाय प्राय 5 किलोमीटर लामा रांखलपारा तै पानाय प्रोजेक्ट नि कस्ट बोसोर जरात आं साइमे किनु DPR कमप्लिटिंग जा DPR कमप्लिटिंग मन यागुलो चीफ इंजिनियर थानिबो अमो सबमिट अलरेडी सबमिटेड थाइसि जमाबो खलाइजा के आनि एरियाव तब सामुं फाइके के प्रोजेक्ट फाइके के असेंबली वाइज न फाइ के असेंबली को फास्ट फाइके के अमनो सकांग्रि दि हांसा कारण ब्रो लंग पेनिंग दिमांग ब्रो जे 25 বছর CPM আমলো तंफ्रो ब्रो मुं समाया अब तो एकदम ट्रू मनि परे 5 বছর ब्रो लामानि बागै मानलि याबो ट्रू तबे आं फाइमनि यागुलो आं ओनली 1 इयर माने यागुलोनो आं मोटामोटी SDU साहेबनो सागै दाइटि एस्टिमेट खाइरगो अम निनि DPR कमप्लिट खाइ जमानि दखा बनि बादे आं तम खाइपेगा 8 तारिख ते फिसा चीफ इंजिनियर न तैबो सामुं दरना बागै आं लेटार हाइरि फिका ओ कयेक दिन ते वैसा हाइने हाइ इलेक्शन पाइ ड्रप इलेक्शन सिकां ड्रप खाना हाइने हाइ एक्जिक्युटिभ साहेब आनो फोन खाइका सार हाइनो निनि अरनि लामा पास्ता तब निनि RIDF नि प्रोजेक्ट नि आन्दार दाना बागै रहफिनि प्रायोरिटी वाइज सिबो साबिक आं हाइने हाइ पलकुतो सिद्धो जे 1 नং 2 नং 3 नং लामा दंमोन आबनो नां स्राय अमनो 1 नम्बर नै फाइका खानि आं रइलो अम स्राय लुकुरक साइमन हाइसि तबे 1 বছর आनि एसेम्बली बेलाय कोटर आं दिनो साउजे 31 टा बिसि दङ 2 टा जिपि दङ और पारा चिकन जेमन सन्तान पारा हाइ रम खांके 255 दङ अब हेमलेट चिकन पारा और 100 परिवार दंनाय 150 परिवार काइसा पारा दंनाय किछु पारा दङ 30 परिवार काइसा पारा दङ 255 इट्स नट पसिबल विदिन 1 इयर 1 বছর बाय दङ सम्भव गया किन्तु जे मानसा आं साइटक दङ तबे अम आं आसा खायो लामा फाइदे तै वाल बेंगो दंखो 14 ता लामा सिलेक्टेड अलरेडी और बिसिंगो ते 6 ता लामा कताल नन फरेस्ट एरिया अब क्लियरिंग थांखा अब ते बेसि दिन दगला ते रमदि बसकां मास बते 1 मास नि बिसिंगो न बरो टेंडर प्रोसेस शुरू खाइ रहि एक्जिक्युटिभ सानो साका चीफ इंजिनियर साहेब मानुस खा इनको वाल बेंग नि सामं 14 ता बिसिं 14 ता सिलेक्ट खा जों रहमानि के प्राय 30 ता मत रहमानि 14 ता सिलेक्टेड अम मास मानसि नाइ नै इनको बनि बिसिंगो 6 ता तब टेंडर प्रोसेस खाइना बागै मोटामोटी ऑफिस जे प्रोसेस चलैतो अब जिनबा कपाल कहा तब 6 ता लामा कताल मान फिजा उनाय अब लामा अम हाइया लामा कटर नाय पूरा नैनो टेक्नोलॉजी सिस्टम नाय 3 ता लेयर नै लामा अब कहाम के मजबूती खाइजनाय आवश्यक
যে আজাগাবো তিনি চংমারি যে রিয়া ভোট বয়কট খালাইনাই আজাगा হুইজাক বরক তিনি নিনি কুক্তি খানাই মানকা কেবেংনাই বদল CPIM নেতানি বিসংতি অব খালাইজাকা ফিয়াবো বরক দিয়ে ভোট বয়কট খালাইগে মানে বরকনি অবশ্যই বরকনি যে ভোট বয়কট খাইখানকে গণতন্ত্র বা পাবলিক রক ফোকাস খাইনো বাগৈ ভোট বয়কট খাই কিছু কিছু জায়গা আগে गोबांमा वे दङ डिमान्ड खायनानि बा प्रपोजल सरकारि थानाय तबुनानि लामा गोबांमा दङ बरक साइमियाना हयतो शुधु बुट बयकटनि बिसिदैनो डिमान्ड खायके माननाय हिनि बरक खा खायनो हायसि फिया बां सानामु सुगो आरो किसु जे नेता पेता दंनाय र जारा मिसगाइड खाय दंनाय र बरक आनो इलेक्शन जराबो किन्तु बारबेलि सामनि दं थांनाय एसेम्बली इलेक्शन आं जखन बुट बासाफोर आफ्रो बरनि गामिखौ आं जखन मिटिं खायो बरक आनो आफ्रो साखा सार सिनेमा लामा बेलेग खालामो किन्तु आफ्रो तो बरक जे आनो बुखुबाय साखा कायसा बरक एग्रीमेंट पेपर बो बरक तुई फायो माने एग्रीमेंट खायागे चिर बारा मिटिं मा खाया ओंका आंले बागि ग्यारान्टी रिमानाय अमनो 1 बছর बेसि रिमानाय 2 বছর बेसि ग्यारान्टी तो रिमिया ठीक আছে आं एग्रीमेंट साइन खायनायनि बागै आई एम रेडी आं साइन खायगाबोका तबे आं डेट लाइन रिमिया आं साइसलाय 1 বছর बेसि 2 বছর बेसि रिमानाय हिनि आं ग्यारान्टी रि सामतांमैया তবে আং চাইতো নাই চাইতো দङ প্রুফ দङ হি আর বানি রিসিভ কপি দङ প্রমাণ দङ आं जे 1 नं 2 नं 3 नं नि बागै जान प्राणि आं जे सामं खायतोमोनि लुकरक स्राय तिनि मेडियानि बिसिंति लुकमानथों त्रिपुरा हास्टेव साबो बागै सामं तां दं आं जे आसक दे दं ना सामनि तां फिलो थांखो सामं चाइमानाय र आं बागै सामं तां दं तबे किसा सिस्टेम दङ प्रपोजल टबना नांगौ प्रपोजल टब खांखाय पारानि बर आसक लायगै रेजोल्यूशन पास खायगे उ लामा नांगौ हिनै बर तुई फाइगांखे जदि आनि रेकमेंडेशन नि बिसिंतै बा आनि फरवार्डिंग नागै रह खांगे बेटार खामो फियाबा आ इलेक्शन जरागो आनो 1 বছর सिगां सागै बरक सिरिं सिरि आसक दंखा आनि थानिगो तै आबनो तैगि बरक तामि सानाय आनो रिमाइंड खालिया मुइतो खालिया गा आंबो मुइतो मैया जारा लोकल लिडार तंनाय र जागा तंनाय र बरक ना जिनिस नो सार सिनि र लामा हिनो सामानि आ लामा बाहायबो ब जागा ब कन्डिशन दं ना माननाय देबो फ्रम माननाय आबो हायरक बरक आनि थानिगो तोय फेने नांमानि प्रपोजल रक जे बरक रिमानि रक रिखाय बरक साव बरक रिथुं रियाथों आनि तरफ থেকে तां रि दं खाय दं आं खाय दं तबे बरक टेक हिसा आनो रिमाइंड खायगोन केबा तेबो जाखामो बरक जे प्रपोजल रि थांमा जागा प्रपोजल जे बरक डिपार्टमेन्टल जखन दिफुरो आ जागाबो आनि जदि फरवार्डिंग प्लान थांगा केबा तेबो जामानि जारा अथॉरिटी दंनाय र बुनु खांके अ चिनि एमएलए साहेब नि रेकमेंडेशन गोनांबा आमो इम्पोर्टेंस जों खाना हिबरकबो आम जबै नायगिनो लामा रबरबो दाति सेंसन खायदिता गा प्रोसेस रंनो हयतो बरक साइमालिया ना आं जे बिसिंतै आं खबर मामानि अरनि लिडार बेव गोरों खासिनि मथान लिडार बेव गोरों मानि बरक साव बरक एमएलएम दिसिनो नांगरा याइसो एमएलएम दिसिनि सयतै नागिया चिनि जोंनो सुहायतिनो हयते बा चिनि एनजिओ नि हयते नसो प्रपोजल लिनाय बरक रिलाइट दंनाय अफिस थांनाय दङ आबोता तबे अ जागा आनो थाइसे फोन खायके चिनि लामानि बागै सा जों अफिसाव फायदोङो नों चिनि एसडिओ साहेब बा एक्जिक्यूटिव साहेब किसा कक सालायरि दिनि सागांगाबा आं सालाय बिरि खामा फ्र किन्तु बरानो रिमाइंड खायरिया 1 বছর পরে हठात सा बुट बयकट हिनि दागरिलाय बुट बयकट दागरिनानै सिगांबा आं बरनो अरनि लिडार आं बहुत बार चाइतोखा आं नरनि पारागो पिसफुली कक साफायनाय आ लामानि इशुनो तैगि नरनि प्रब्लेम इशुनो तैगि आं नरनि पारागो विजिट फायनाय नरक मीटिंग कासे अरेंज खायदि जखन आं लिडारनि बिसिंति कक सारिखा बरक चिनि पार्टी केसो फायगि कक सालाय रयनो बरक साव एमएलए बरक जों नायया एमडीसी रक नायया तबो जों बुट बयकट ताकलाय खायसिनाय हिनि बरक एकदम डिसिजन फिक्स जा क्राक दंलाय दंता हायनि बागै नमाय ताकलाय बुट बयकट थां ताव जा सर तेकेसा कक अबो खरसा देखलायो जे बरकनि खुक्ति जे बरक सामानि चंमारि फ्रु भोट सानानि बागै सिमिनो तिनि नेता एमएलए शुधु आबोनि एसेम्बली कन्स्टिट्युएन्सिनिया जत हास्तेनि गामियाम चाइ दंनाय लुकुरकनि खुकनि कक गाहाय जे भोट साना फ्रु सिमिनो नेता एमएलए रक बारावो गबाय किसि तालि थाबजिया नुगो कग्रु फेबा चंमारि लाइ थांगा केनो तिनि अ कग्रक गमाय थाङो हनै जे कुरुम माने आसम जे लामा कासुलायो बा तिक्रि लामा कासु लाहारतिनि लामा कासु फेरेंसा तिक्रिनि लामा कासु आजरारगो सोशल मिडिया ने बखाक्ति खुब खेंगो लुकुरो आबन तिलेना हास्तेनि लुकुरो मताम सानामजु हास्तेनि लुकुरो नां सानामजु स्राय आनि एरियागो आं बुसु जरति सामथां तो लुकुरो साइमानो ऑफिशियल स्टाफ न संमानो ऑफिशियल स्टाफ जखन हाब खांकेनो
department to department office kabangma tongo line department tongo o jaga ang bahai ke thangai department ni boro bai kereng tong a department ni boro no mudin option ni mano norok sai manai lukurono mo sai manai inge ang srai khaina mo sugo MLA MDC rok je public representative rok je kami go শুধু ইলেকশন যারা ফাইভ নেই সাকাংখাই আনি অম্পি আমসাইগো নাই নেতি বুইনি আমসাইগো বাহাই তো আং সাইমিয়া সানাবো থাইয়া জানি জুরিসডিকশন দङ জানি এরিয়াগো জানি পাবলিক রিপ্রেজেন্টেটিভ दङ आं साना मुसुगो आव सन्तान पारागो ना आं कयबार थांखाना नरक लुकराव सोंमानो शुधु आं इलेक्शन जरागो मोखांनु जना थां आमुतिको गया कारण रिसेंटली 3 मास सिगां खाना बरनि कामिगोनो आ 1 नং 2 नং 3 नं गई और काइसा बरनि काइपिं रनि काइसा एनुअल काइसा कॉन्फ्रेंस हो लता मजनि यांग काइपिं एसोसिएशन ऑर्गेनाइज खायो काइसा बरनि बसर चिनि जेमन गरिया पूजा रियां रनि कि हजागिरि जानि जे पालाइमानि जे फेस्टिवल दंमनि आ फेस्टिवल पालाइफोर बर आनो इनभाइट खाइखा आं निजे थांगै सागबाय थंमा जा खाबर न आपनोबो तो आं मंगलाय खाइखा बेले बरन कामि थांगो लामाले हामियानि ब्रिक सलिंतै मा थांगो निगा आ जरा बांको काहाम कगलाम सालायनि फायो बर किसा मिसा आं फाइनान्शियली बाब्रो हेल्प खाइगै आ तामि सानाय प्रोग्राम नि बागै आं किसा मिसा रां फैसा सुबाय फैबाय आ जागागो 3 मास को सेंबरनो थाया बनि सिगांबो काइसे मीटिं नि मा थांगो थांगिया तबे 255 विलेज दङ जागा आं बसर पारा नां मासो वाइसलां थांनि मांगला केबो एमलेन सम्भव नि हाइसि कारण मासो एकबार थांना गां डिपार्टमेन्टआव दुबे खाइनाय ना भिडियो बाय खाइनाय आनि ब्लग दुइटा दङ जागा ओमपी आरदि ब्लग दङ अमरपुर आरदि ब्लग दङ आं पाब्लिक न तम स्राइ खाइनाय मुसु आनि ओमपी आमचैनि बरग न बाक्सा हिनो एमले बुट नोंथां खना हाइ पारागो सिम खानु जातो बायदिबो आं मा खानु जा तंबाय तनरनि फेसिलिटिज आं रिमागला ब्ले आं तो डिपार्टमेन्ट अफिसआव हाबै जारानि के आं अफिस नि जे डेभलपमेन्ट नि सामु तंमार आं तो बुइ पाब्लिक थनि फैमानाय हाइ ब्ले स्राइ आं स्राइ खाइना मुसु इनके बेसिरबाग न डीएम बाय मीटिं एसडीएम बाय मीटिं ब्लॉक ऑफिस काइनि बाय मीटिं हॉस्पिटल बाय मीटिं उ समय पीडब्ल्यूडी नि एसडीओ बाय आसक लायु फरेस्ट बाय तंगु निनि फिशारी बाय तंगु लाइन डिपार्टमेंट कबां मा तंगु ओ जागानि फेसिलिटी एग्रीकल्चर तंगु तुइ फैना आंखना अफिसआव बो मा हाबो के पारागमां हाइ बेराय तंसिनै इनखेबा सुजुग सुबिदा रिमांगला सुदु मोखां काइसन फुरुं मानायता मोखां फुरुं माबाय तां सारि मागला पाब्लिक रनो आजिनि संनो लुकुरबो बुजिथाय लायु हाइने हाइ मासा मुसु तंगु बरक सित्रा हि साजिनाय बरकनो पाब्लिक नो होइरानि खाइनानि एमएलए रो बुसु जरतै सामुतां तंग एमडीसी रो बा मिनिस्टार बुसु जरतै सामुतां तंग ठीक जासाय खायागै उंख्लगो कक सालायनानि करं तंग बास नगनि सिकगिया सारा बिश्वनि खबर साइमानु नगनि सिकगिया ब किन्तु सारा बिश्वनि खबर नेरो मीडिया फन से पाइगलांना आसे बरक साइमानतिर हाइसि इनका आमा हाइ बरक किसु समाज तंगु आं बरनो किसा रिक्वेस्ट खाइयो बै डेभलपमेन्ट खाइनानि बखा खा खुलगै जखन सामुतां तंफोरो बादाता खाइदि बखाता सबायदि नर नगो जदि सामुतां एके बैनोबो ता केमेंदि नगो आसक तंदि आं बाहायके डेभलपमेन्ट सामुं खाइतं नर जदि नुख खांखा आनि बुसकांगो आं बै कक सालाय फैदि आं बै स्राइ सालाय फैदि उंख्लगो एलिगेशन तारे प्लीज सर पाइथागो ताबुक नों लुकुरकनो बुसकांनि संमारि ता पाइथांका ते कयेकटा थाइ हांकर दंख गे ताबुक संमारि पामिनियागलो बुसकांगो बबाहाय लुकुरकनो ककसार मुसुं जे बबागरा ट्रिपार्टाइट एग्रीमेंट खालामनि आबोनबे नों हास्टेन लुकुरकनो बबाय ककसार मुसुं बा संमारियाव बुसुक जराथि बहुत गोबां माने खबलाय रकम थतक मातो obviously सिनि महाराजानो तो आं पहिला हाइने हाइ कुस खुलुमफिउ दै हामबाय मायाफार सिनि महाराजानि चाइतं मुंबाय ताबो जराथै सिनि तिप्रासार 19 कुरि दफा तिप्रासा तंनाय थांसागै चापजागै माखा आबो बेलायखे कतर कथमा हाइसि केबो बरक माया महाराजन थानि सयसय मतायनि सयं थै गुबुन जाग तमनि बागै तिनि महाराजनो थांसाबो खाइ माखा बनि चाइतं मुंबाय तिनि एकर्ड बो साइन खालायलै माखा एकर्ड साइन खालाय थानि गो केबोनि खरकसाफोर जान थायाखो आगे के थैना नांगौ तेलेंगाना मानानि प्राय 65 इयर्स नांगौ बसु बरक गोबां मा थैगा डॉक्टर इंजिनियर बरक कत बसु जान मारि बैख्या आबो काइसा स्टेट मानानि बागै 65 इयर्स नांगौ फिया बताबक चिनि महाराजा एकर्ड साइन खालायनाबो कम को गया एकर्ड साइन खालायलेनि आगे चिनि विजय रांखौ साथिरावबो बसु कदों नांबाय जाखा फिया बा महाराजा तिनि आं जे विजय रांखौ साथिरावनो हामि हिनान थाया बरक जे मान साक आजरागो कम्युनिकेशन करै रूट कम्युनिकेशन करै इलेक्ट्रिसिटी करै आजरागो बसु कष्ट खाइ बरक
जोंनि बागै जोंनि एडिशनेल तुबुना बागै बरफ बसक मासाय दं जाखा बसक कलम ति मारखा बसक जान थांबाय गोबां बरफ फियाबा ताव जोंनि महाराजा बुद्धि गोनां हायनि बागैनि बबेसि जोंनो जबागो कष्ट खायरियागैनो केबुनि जान खरकसाफोरनो नायागैनो महाराज दिनै 3 बोसोरनि बिसिङाव कायसा ऐतिहासिक एकर्ड साइन खालायनि माखा आमो बेलाय कतर क हायनि बागै लुकुरनो आं कयना मुसुगु महाराजानो पुइतो साना नांगौ कारण आनि कगनो कायसानो बिसास खायगिनि पुइतो सा दिहि बां साना मुसुगिया एनालाइज खायने दि विचार खायदि विश्लेषण खायने दि आगे बाहाय साबो दफानि बां सामंतां ताबक सिनि महाराजा दफानि बागै विदिन ए शॉर्ट ऑफ टाइम महाराजा बसक जरतै सामं खायतं जाया नुयागै जे सामं खायतं माने सागनि हामिया पर्यन्त बो ट्रिटमेंट खायरिगिनि जरा करै सागनि बयस अबारं थाङा कायजंनि जरा कायजं मालियागै मा थांखासिनि बागै जों चाबनानि बागै आसुक लाख बरनो चाबनो निखे ऑब्वियसली टेंशन दंनायनि जों कायसे एसेंब्ली न ताबो तै दुनानिसि सिनि बखरक साइमा दङ चिन्तां दङ टेंशन नंगु लुकुरबाय करङै मा दङ लुकुरनि डिमान्ड ताबो ड्राई सिजन तैनि बागै कारेन्ट थामो जागा कारेन्टनि बागै बसक प्रब्लेम फाइ दं बसि महाराजाले सारा त्रिपुरानो सि तै दुलना निथाबा महाराजानि बसक प्रेसार दंना महाराजानो तो जों माया नांना नांगौ महाराजानो उखलंखल हामि हलाय मार तो एकदम साया दं हायनि बागै नि रक जारा लुकुरक नाय दंनाय रक सिनि मेडिया बिसिं नाय दंनाय रक मेडिया बिसिं तै जारा लुकुरक माया गोनां लुकुरक नाय दंनाय रक नां कयना मुसुगु महाराजानो बिलिभ खायदि केबो जागा किसु लिडार दङ मिसगाइड खायना नाय दङ सिनि महाराजानि सामों जे एकर्ड साइन खालायले मानो केबेनानि बागै कारण एकर्ड साइन जदि एग्जीक्यूशन थांखांखे कायसे सिनि मानथै माइ थांखांखे महाराजानि बरम महाराजानि जे सिनिमोन तै कुसुकानाय आबनो बररो केबेनानि बागैनो ताबो किसु साकसांनो तरजागै दंनाय नेताफोर साकसांनो पुस कटर तै दंनाय र पार्टीनि पुस कटर तै दंनाय र महाराजानो जे बुखु खामे सित्रा बाय जे गालागाली खायमानि किसुदिन आगेबो आं नुखा सोशल मीडिया गो हाय जे मानसा जरातै महाराजानो कुतुबलायखा आमो तो निया बले आं सारा मुसुगो जाराव माय कुतुबनाय रब न उंक्लक बसका किसा मानसुई कुतुबलायदि कक सालायदि खरकसा महाराजा निनि बाबा नों तिनि जदि कोनो कारणे नों रमदि निनि नगनि बुफानो नों तिनि बुफा हिमाने लिया खाय बुयि नगनि बुफानो नों बाबा हिमाने नैबा चिनि महाराजा नों अर हासागा दंस नों अपरा महाराजा नि हासे महा ओ हासाका अब पूरा त्रिपुरा हात महाराज बंशरनि सिबले ओ हासाका दंस नों तिनि अर बासि थां दं मामले बदिनो तिनि महाराज न हामिया हिना साबं खानो हागे हामिया हिनाय आं बरनो करावानि रिनाम सुबायसि देवाइसे जो देव माइगा महाराजनि उपर साग नांया हानां पिनां खायगोनके जों सिरि आसक दंला नों सिनि त्रिपुरा मथनि वारियर्स दं वाइटे वारियर्स दं टिडब्ल्यू वारियर्स दं जों अ माइगा आसक दंला खायसे जों ताबक महाराजनि कखनागै वालाय सुलायनो जों हामजायांगै सिरिंखे आसुलाय दंलायो बाहागे पीसफुली हामजालाय माने बिसिंति थानसा खायमानो बिनै महाराजनि जे आइडियोलॉजिनो तैगि जों ताबक चलै दं हाइन बागै जों कोनो जवाब लियाखो करा करिबाबे जों तै बुरिमानबे जोंसि हिलायनिखौ हिलायमाबले किन्तु जों हिया दिनै महाराजा करिफु गणतान्त्रिक देश हगो दिनै तामसिं खामो राजा माने कोनो बरम करिफु राजा सि करिखाबो ताम कौमो चिनि इंलेन्ड नुखाना क्वीन एलिजाबेथ तिरनो बरम जेबाबे रि तंगो क्वीन तंखो बले इंलेन्ड ताक फानो दिनै गणतन्त्र बरनो प्राइम मिनिस्टर तंगो बरनो डेमोक्रेटिक सिस्टेम चलै तंगो इंलेन्ड नगबो फिया बाबरो दिनै जे आगेनि परम्परा तंगोनि जे रानी तंगोनि रानी एलिजाबेथ 1 2 माने लाइन फाइ तंगो ताबो बरम रि तंगो साबलरो बरनो क्वीन हियांखाबा क्वीन हि बो मंगैनो क्वीन एलिजाबेथ 1 क्वीन एलिजाबेथ 2 हायनो बरम रि तंगले नों बाव बिश्वनि काहिनिरनो साइमिया उदिनो आं जे कायसा साबजानि भॉइस मेसेज खरबसा बुखुजुगनि खरांते एन खालामनि आमो बेलायखनो जाया दं हायसि चिनि महाराजा न माहिगे हामि माने जों एरें आसक दंला इनके आं पाइथाव आं कयना मुसुगो चिनि जे एकर्ड साइन जे खलायजामनि आबो बैतोसादि जत्तनो ते जराकि सानि बिसिंगनो जेहेतु चिनि अमित शाह जिबो कक रिजाकबा बरबो कक रिखा चिनि महाराजनि जे कक सालायमानि बिसिंते जे समझौता लायखा बुसिलायखा बरबो चिनि तिप्रा सारंनि जे बिरमान जे 75 इयार्स रमै जे जोंवर जागा दिप्राय बुंतो माने चिनि अमित शाह जिबो बोखाबाय माने बरियालाइज खायमा आव अ जागानि हानिबो सारक कबि दिप्राय बुंतो थंजाक दंगो आबो चिनि अमित शाह जे बुसिखा हायनि बागैनि बुसि माने बिसिंतेनो जरा कमनि बिसिंगनो चिनि महाराजा बायब्र एग्रीमेंट कायसा खलायले या हायनि बागैनो लुकुरनो आं कयना मुसुगो नेराव अरै परैतांदि महाराजानो बिश्वास खायदि महारानी कृतिदेवी देबरमानो बिश्वास खायदि बचिनि बागै ताबो बसकांगो एमपी इंगै चिनि तिप्रासरनि बाय कक्ति सारानि थांतो चिनि मान थानो तो बनाबाय थांतो
हायनि बागै जोंनि महारानिबो अर जागाखौ गोबां बुट बायदि खख्लायनाय होननानै आसा खायो